खुलुमबाय नोंथांमोना ओंखाम गोरलैमोन आं नोंखौ गोसो होबाय ओंखाम गोरलैमोन गोसो होब्ला खर' नायखांनानै अनला ओंख्रिखौनो खामोब्ला आं सिथ्लायाव अर सायबाय थाबा सुम्बुबाय नोंनि मेगना आं खर' बोथोबा औ ओंखाम गोरलैमोन बे दिनखालि मेघमोन गाबदामोन माइब्रानि फुख्रियाव बोसोरसेयाव खेबसेल' इंराजि रायलायो दाहा आजिखालि फोजावगोन माइहुं गुदियाव दरले खरथेंनो हालेवगासिनो फांफिं नोंखौ नागिरब्ला आंनि मेगना नोंनि मेगनाव गोबारै थर सौबावो जेन जेबो नङासै गोसो होफिनदों नोङो खेरखानि मैगं फुनायाव बिखाया दरदब सिरिदों दैखराव आं हाखु दाखु खामफ्लांब्ला बिखाखौ नोंसोर मिनिखोमानाय नों सानदों जानांगौ जांख्रायाव सानैजोंसो रायज्लायनाय खाथियाव खानाय फिथरा सिरिहांहां दाउला गेसो जानो गिनानै दुब दुब माइ संनाय नोंनि सिबिं बह्रा नोंनि फिथानि मिलौनाय मा हरमोन रजे बै हरखालि जों सानैजों गोसो थोलायनाया लामायाव नुब्ला नोंखौ संदों सानो मोदोमफ्रु थास' बिबारजों खनखांबाय मोदोमाव नांब्ला मिलौनाय दा बै बैसोआनो जालाबा नोंहा दाग्ला जोंनि बायदि नागिरखा नोंनि जागौ खलायाव माइहुं गैया बाख्रि गैया जोसा माइरं ओंखाम गोरलै नांगाल गैया जुंगाल गैया हाल खदाल माखौ लाना आंथा आं